जिसु होननानै साफ्रोमखौबो खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा प्रियफोर 2025 नि मे दाना आसामाव थानाय 27 जिल्लानि थाखाय मोनसे गोबां गोनांथि सान। येस अनजाग्रा प्रियफोर बिटिआर खौ नागारनानै आसामाव जिखिनि जिल्लाफोर दङ गासै 27 जिल्ला दङ बै 27 जिल्लायाव इलेक्सन पन्चायत इलेक्सन जानो थांगासिनो दङ। 2 एप्रिलाव खनसे जागोन आरो 7 एप्रिलाव खनसे जागोन। खननै बाहागोआव डेट मिन्स मोननै बाहागोआव राननाय जादों। गिबि बाहागोआव जागोन जाहैबाय काछार, हाइलाकान्दि, श्रीभूमि, तिनसुकिया, डिब्रुगड़, चराइदेव, शिबसागर, माजुलि, जरहाट, गलाघाट, धेमाजि, लखिमपुर आरो सनितपुर। बेसांखिनि जिल्लायाव गिबि खेबाव नैबे 2 मेआव 2000 नि 2 मेआव जागोन। दा बाथ्राया जाहैबाय अनजाग्रा प्रियफोर दिनै आङो बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोना जाहैबाय दिनै गोबां ख्रिस्टियानफोर बे जिल्लायाव दङ, गोबां बर' ख्रिस्टियानफोर बे जिल्लाफोराव दङ। दा बेयावहाय गोबां बर' ख्रिस्टियानफोरहा हयथ' गोसोआव गोबां गुलाय गुजाय जागोन जे केन्डिडेटखौ आङो माबायदि सायख'गोन, माबायदि केन्डिडेटनो आङो भटखौ होगोन होननानै गोबां मानसिफोरा हयथ' गोनो गोथो जादों। दा बेयावखायनो जेन बिथांमोना जेन सासे मोजां केन्डिडेटखौ सायख'नो हायो, मोजां बेक्तिखौ लाबोनायनि गेजेरजों गामि ओनसोलखौ जेन फोसाबनायाव मोजां बाहागो लायो, बेनि थाखाय आङो बे भिडिअखौ लाना फैनाय जादों। अलरेडि आङो सेथि फेजनि जिल्लाफोरखौ खारिनानै होबाय, नाथाय नैथि फेजखौ खारिनानै होआखै। दा बेवहाय नैथि फेजआव बबेयाव जागोन बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थाना होनो हास्थायदों। बे जाहैबाय धुबुरी, साउथ सालामारा, महाकाछार, गवालपारा, बङाइगाव, बरपेटा, बाजालि, नलबारि, कामरुप मेट्र', हजाइ, नगाव, मरिगाव आरो दरं। बे गासैयाव 7 मेआव जागोन। देवब्ला ख्रिस्ट'नि बिसाफोर भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन नोंथाङा जेन सासे मोजां भटार जानो हायो। नोंथाङा जे सासे मोजां भटार जानायनि गेजेरजों गाव पन्चायतआव सासे मोजां पन्चायत मेम्बार आरो सासे मोजां पन्चायतनि आफादगिरिखौ जेन नोंथाङा जेन लाबोनो हायो आरो समाज दानायाव गोग्गो समाज दानायाव नोंथाङा जेन सासे गोग्गो भटार जागोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। एज ए ख्रिस्टियान जों माबायदि मोजां भटार जानो नांगौ। अनजाग्रा प्रियफोर आङो गिबियावनो सेथियावनो मोनसे बाथ्राखौ लाबोग्रोनो हास्थायदों। बेनो जाहैबाय दिनै जोंनि गेजेराव जोङो मोनसे बाथ्राखौ गोबां मानसिफ्रा मोनथियो, बे जाहैबाय फैसा। जेखि खामानि मावा मानो फैसा नागिरो। नंगौ, जों हाजिरा मावोब्ला जों फैसा नांगोन। बबेबा कम्पानियाव जुदि खामानि मावोब्ला फैसा नांगोन, साख्रि मावोब्ला फैसा नांगोन, बिजनेस मावोब्ला फैसा नांगोन। गासै बिसयाव जोङो फैसाखौ नागिरो आरो फैसाया गोनांथि, जोंनि थाखाय गोनांथि। नाथाय अनजाग्रा प्रियफोर बे भटनि बिसयाव जेब्ला सासे मानसिया रां लायो, फैसा लायो, गावनि जमिरखौ फाननाय जायो, गावनि इज्जतखौ फाननाय जायो आरो गावनि पावारखौ फाननाय जायो आरो लोगोसे गावनियाव सैथो नंगौआ थाया। मानोना बे बिसयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, ओंखारलांनाय 23:9 नोङो गुहुस दाला, मानोना गुहुसा इनाय बिसार खालामहैयो आरो नंगौ बिसारखौ उल्था खालामहैयो। मा खालामहैयो गुहुस लानाया? उल्था फाल्था खालामहैयो। जाय बेक्तिया देरहानोनो गोनां गैया, हमनानै ला जाय बेक्तिया समाजनि थाखाय, रायजो राजानि थाखाय, गामिनि थाखाय मोजां खामानिखौनो मावनाय नङा, बैबायदि बेक्तियाबो देरहानो हागौ। मानोना नोंथाङा घुस लादों भट होनो थाखाय। दा बेयावखाय घुसखौ दाला, गावनि जमिरखौ, गावनि इज्जतखौ फाननो नाङा आरो उल्था फुल्था खालामनो नाङा। मानोना जोङो जिहेतु मोजां केन्डिडेटखौ नागिरदों, जुदि जोङो मोजां केन्डिडेटखौ लाबोनोब्ला नोंथाङा घुस दाला, घुस लानो नाङा। मानोना घुसआ उल्था पुल्था खालामो आरो बेखौ इसोरा रायथिनानै दोनखादों। बे बिसयाव साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा साबधान जागोन जेन 2 मेनि थाखाय इलेक्सननि थाखाय नोंथाङा जेन घुस लाया, बेखौ इसोरा मुगैयो। नैथि बाथ्रा, मोजां केन्डिडेटखौ सिनायनो हानायनि बे जाहैबाय बिजाथिया माबायदि बेखौ गिबियाव नायग्रोनांगौ। बिजाथिया आगुनि रेकर्डआ माबायदि, बिथाङा गोदोनो आफादगिरि, गोदोनो मेम्बारफोर, पन्चायतनि आफादगिरि, पन्चायतनि मेम्बारफोर जाखाबाय नामा? जुदि जाबायब्ला बिथांनि रेकर्डआ माबायदि, बिथाङा माबायदि खामानि मावबोदों, रायजो राजाफोरनि थाखाय माबायदि खामानि मावबोदों,
बेखौ जोङो रेकर्डखौ नायनो नांगोन। जुदि बिथांनि खामानि मावनाया रायजो राजानि थाखाय जुदि जादोंब्ला नोंथाङा बिथांनो होनो हागोन। पार्टिया जेखि जाया मानो, नाथाय नोंथाङा बे केन्डिडेटनो होनो हागोन। मानोना बिथांनि जिथु रेकर्ड दङ, ट्रेक रेकर्ड दङ, बै ट्रेक रेकर्डआ जुदि मोजांब्ला नोंथाङा बिथांखौ सायख'दो। आरो बिथांनि जुदि रेकर्डआ गाज्रिब्ला, हमनानै ला बे मावखानायनि बाथ्रा, नाथाय सोरबा जुदि मावाखैब्ला गोदान केन्डिडेट जुदि फैदोंब्ला बै गोदान केन्डिडेटनि ट्रेक रेकर्डखौबो नायनांगोन। बिथांनि आवगायनि जिबन जापनखौ नायनो नांगोन, जिउ खुंनायखौ नायनो नांगोन। बिथाङा जि समाव बे केन्डिडेटआव फैयाखैमोन, बे इलेक्सनखौ गेलेनो नागिराखैमोन, बिनि सिगाङाव बिथांनि रायजो राजानि सायाव खामानि मावनाया माबायदि, बिथांनि बाथ्राफोर बुंनाया माबायदि, बेफोरखौ नोंथांमोना नोजोर होनो नांगोन, नायनांगोन। बिनि उनावसो भट होनो नांगौ। थामथि बाथ्रा, मोस्ट इम्परटेन्ट बाथ्रा, बे जाहैबाय केन्डिडेटआ सोरनि थाखाय खामानि मावनो ओंखारबोदों। बे जाहैबाय जों गोबां समाव नुनो मोनो, गोबां व्यक्तिफोर, गोबां सुबुंफोरखौ नुनो मोनदों दि जे मासिखौ मोननाय लोगो लोगोनो, जिरायनो मोननाय लोगो लोगोनो रायजो राजानि थाखाय खामानि मावा, गावनि थाखायसो खामानि मावो। गावनि उदैनि थाखाय खामानि मावदों, गावनि न' बां फोसाबदों, हा हु सम्पति बानायदों, बायदि रोखोमखौबो नुनो मोनो। दा बे बिसयावबो साफ्रोम भटारफोरा बिजाथिखौ गोसो होनानै नायनो नांगौ। बियो थारैनो सोरनि थाखाय खामानि मावगोन? रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन, गामि ओनसोलनि थाखाय खामानि मावगोन, ना बिथाङा केबल गावनि परियालनि, गावनि न'खरनि मानसिफोरखौल'सो नायगोन? बेखौबो जोङो नोजोर होनो नांगौ। बैबायदि व्यक्तिखौ जोङो सेलेक्ट खालामनांगोन, जाय मानसिया रायजो राजानि थाखाय, गामि ओनसोलनि थाखाय खामानि मावगोन, गामिखौ डेभेलप खालामगोन। बेबायदि व्यक्तिखौ जोङो नायनो नांगोन। सोरबा व्यक्तिया जुदि गावल' जागोनखौ जुदि नोंथांमोना मोनथियोब्ला, बिथाङा गावनि थाखायल'सो खामानिखौ मावगोन होननानै नोंथांमोना मोनथियोबा, बैबायदि बिजाथिनो माब्लाबाबो भट दाहो। ब्रैथि बाथ्रा, बिजाथिया हारिमु गैयै, धोरोम मुगैयै जानो नांगौ। सनजाग्रा प्रियफोर, बे बिसयावबो थट खालामनांगोन। जोंनि ओनसोलाव हयथ' बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन हारिफोरबो थानो हागौ। बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन धोरोमनिबो थानो हागौ बिजाथिनि गेजेराव। दा बेयावहाय बै बिजाथिया जोंनि बर' हारिखौ मोजां मोनो ना मोना, बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन ना मावा, बर' रायजो राजानि थाखाय खामानि मावगोन ना मावा, बर'नि गामिनि थाखाय खामानि मावगोन ना मावा, आरो जों खृष्टियान हिसाबै जों खृष्टियाननि थाखाय खामानि मावगोन ना मावा, जों खृष्टियान होनब्लानो मुगैग्रा जागोन नामा बै बिजाथिया, बेखौबो नोजोर होनो नांगौ। सनजाग्रा प्रियफोर, जों बे बिसयावबो बिजाथिखौ नोजोर होनांगोन। जाय बिजाथिया मोनफ्रोमबो धोरोमखौ मुगैया, हिन्दु जाथों, खृष्टियान जाथों, मुस्लिम जाथों, जेखि धोरोम जाया मानो, मोनफ्रोमबो धोरोमखौनो मुगैया लाबानो खामानि मावग्रा, सहाय होग्रा, बेबायदि बिजाथिखौ जोङो सायख'नो नांगोन। जाय बिजाथिया हारिमु गैया, कालचार मुगैया, जाय बिजाथिया धोरोम मुगैया, बे व्यक्तिखौ जोङो सायख'नो नांगौ। बाथि मोस्ट इम्परटेन्ट बाथ्रा अनजाग्रा प्रियफोर, बे जाहैबाय जोंनि खुलुमनाय सिबिनायाव जेंना फैयै जानो नांगौ। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोंनि खुलुमनाय सिबिनाय, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनाय, बे बिसयाव मुगैयै बिजाथि जानो नांगौ। दिनै जिहेतु जोङो सानदेयाव जोङो खुलुमो, सिबियो, आरो गुबुन सानफोरावबो खुलुमनाय सिबिनाय जोंहा गोबां दङ। बैफोरबायदि खुलुमनाय सिबिनायफोराव बेफोरखौ लानानै मुगैग्रा जुदि बिजाथि थायोब्ला जोंनि खुलुमनाय सिबिनायाव उसुबिदा गोग्लैगोन। दा बेयावहाय जाय बिजाथिखौ होयोब्ला दिनै जोंनि गामि ओनसोलाव जोंहा जेन खुलुमनाय सिबिनाया जेबो उसुबिदा जाया, बेखौ नोजोर लानानै जोङो भट होनो नांगोन। डेट मिन्स जाय व्यक्तिया खृष्टानखौ मुगैयो, बुंनो थाङोब्ला जाय मानसिया खृष्टानखौ मुगैयो, जों जुदि बेबायदि मानसिनो भट होनानै जुदि दैखोयोब्ला, बै व्यक्तिया जोंनि खुलुमनाय सिबिनायाव हयथ' समयसाफोर लाबोनानै होनो हागौ। दा बेयावहाय बेखौबो जोङो नोजोर होनो नांगोन। जोंनि खुलुमनाय सिबिनायाव जों जेंना मोना ए खृष्टियान। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो मोजां बिजाथिखौ जोङो सेलेक्ट खालामनो नांगौ। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जोबनाय फारसे थांनो नागिरदों। नोंथांमोना हमदां हाखाजोब्बाय। आङो बेयाव रावनिबो पार्टिनि मुं, केन्डिडेटनि मुं, हानजाफोरनि मुंफोरखौ लायाखै। मानोना गोबां हानजाफोर दङ आरो हानजाफोरखौ, केन्डिडेटफोरखौ जोङो मुगैनो हाया। नाथाय मोजां गाज्रिखौ नायनाया साफ्रोम भटारफोरनि, साफ्रोम व्यक्तिफोरनि बियो मोनसे मोन्थाय। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा जोंनो मोजां गाज्रिखौ साननो थाखाय गियान होदों।
मोजां गाज्रिखौ साननो थाखाय गियानखौ होबाय दा बेयावखाय इसोरा जोंनो जिहेतु अलरेडि गियानखौ होनानै दोनखादों बे गियानखौ जों बाहायनाया गोनांथिथार जोंनि जिथु जमिर जोंनि जिथु पावार जोंनि जिथु मोन्थाय दङ बे मोन्थायखौ फाननानै लानो नाङा बेखौ हले गोसोआव लागोन घुस लानानै 10 टाका 20 टाका 1000 2000 1 लाख 2 लाख बेफोरखौ लानानै घुस लानानै लाख लाख थाखा घुस लानानै हाजार हाजार घुस लानानै गावनि जमिरखौ इज्जतखौ मोन्थायखौ फाननो नाङा बे बाथ्राखौ गोसोआव लागोन इसोरा बेखौ मुगैयो मानोना गासै केसखौ उल्था पुल्था खालामनानै होनो हायो जाय केन्डिडेटआ जों ख्रिस्टियाननि थाखाय मोजां मावनाय नङा रायजोनि थाखाय मोजां मावनाय नङा बेफोरबायदियाबो देरहायोब्ला जोंनि थाखाय गोबां खहा जागोन रायजो राजानि खहा जागोन मण्डलिनि खहा जागोन व्यक्तिनि खहा जागोन दा बेयावखाय इसोरा जोंनो मोजां गाज्रिखौ साननो हानाय गोहोखौ गियानखौ होबाय दा बेवहाय अनजाग्रा बर' ख्रिस्टियानफोर बे पन्चायत इलेक्सनाव गोग्गो पन्चायतखौ नोंथाङा जेन दानो हायो बेयावखाय गोग्गो भटखौ होदो आरो सैथो बिजाथिखौ सायख'दो दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोन्दों मोजां मोन्दों आरो बे भिडिअखौ शेयार खालामगोन जेन साफ्रोमबो बिटिआरनि अनगायै गुबुनाव थानाय बर' ख्रिस्टियानफोरा जेन मोनो जेन इलेक्सनाव बिथांमोनहा सहाय जायो दा बिनि थाखाय शेयार खालामनानै होगोन जेन साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा नुयो आरो बिथांमोना मदद मोनो भट होनायनि थाखाय दे अब्ला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ